प्रमोद बर डांगरिया मैं एटा कथा आज কৈ থলো আজি पवित्र मंचत অসমৰ উত্তৰ পূৰ্বাঞ্চলৰ ৰাজনীতিত এজন অতি সম্ভাৱনাপূৰ্ণ আমাৰ এজন ভৱিষ্যতৰ নেতা তেখেতক আশীৰ্বাদ কৰিব ধন্যবাদ নমস্কাৰ बे मोनसे आरो दिनैबो नुबाय प्रमोद बर'नि दैदेननायावनो दिनै माने जाबावदों दिनै एनडिएफबिफ्रा आब' अनजालि दैमारिनि नेतृत्वआव दिनै अल्टारनेटिभ माने मा पार्टी होनदों बेखौ राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो लेकिन लौंडा यहाँ नहीं रुक अल्टारनेटिभ मोनसे पार्टी दाबाय बिथांमोना दा होनबा दिनै नायदो दा बिनि खुलुमबाय गिबियाव आरोबाव फिथाखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर दिनैबो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय माखासे पलिटिक्सनि सोमोन्दै सावरायनो थाखाय भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय नोंथांमोना नुखादों जोंनि बिटिआरआवहाय आरोबाव गोदान मोनसे पार्टी दाबावबाय जायनि मुङा एपिबि यानिकि अनजालि दैमारिनि मोनसे गोदान पार्टीखौहाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर जोङो बयबो मिथिखागौ गोदान पार्टी दानाय माने बर' हारिखौहाय बोखावफ्लेबावनाय बेखौ जों बयबो मिथिखागौ आरो गोबां मानसियानो कमेन्टआवहाय फोरमायहरदों जे बे पार्टीया गोदान पार्टी दानाया मोजां जायाखै होननानैहाय आरो अनजालि दैमारिया जुदि साननो गोरोंमोनब्ला बिथाङा गुबुन मोनसे पार्टीजोंहाय थाफानानैहाय खामानि मावनो गोनांमोन नाथाय बेबायदि गोदान पार्टी दानानैहाय माबा मोनसे बर' हारिनि थाखाय उन्नति खालामगोन बेखौहाय आंबो नुहुराखै रायजोफोर दा नोंथांमोना गिबियावनो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारनि फंनैसो बिबुंथिखौहाय खोनासंलानो जाबाय गोदान पार्टीनि सायावहाय मा फोरमायदों মই অভিনন্দন জনাইছো ডেমক্ৰেটিক কাণ্ট্ৰিত গণতন্ত্ৰ দেশত পাৰ্টি গঠন হ'ব পাৰ্টি ভাঙিব এইটো একদম ভাৰত স্বাধীনৰ পৰাই চলি আছে গতিকে এইটো আৰু এটা নতুন পাৰ্টি আৰম্ভ হ'ল মই অভিনন্দন জনাইছো নেতৃত্বক আৰু আশা ৰাখিছো যে বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে এটা ইথিকেল এটা প্ৰিন্সিপল লৈ পেলাই এটা কাম কৰিব আৰু এই অঞ্চলৰ ৰাইজৰ খুচিন্তা কৰি পেলাই তেখেতসকলে কাম কৰিব মই সেইটো আশা ৰাখিছো निश्चय नोंथांमोना खोनाबाय बेयावहाय बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारा गोदान पार्टीखौहाय जे दाबाय बेखौहाय नोजोर होनानै बिथाङा साबायखर बावदों नाथाय बिजों लोगोसे आरोबाव माखासे भिडिअ दंबावोमोन आं बेखौहाय लानाय जायाखै बेयावहाय प्रमोद बर' सारा बुंदों जे गोदान पार्टी दानायनि बयहाबो मोनथाय दङ दाथों नाथाय दानानैहाय मोजां खामानि मावोब्ला बियो मोजांनि बाथ्रा आरो जुदि दानानै मोजां खामानि मावाब्ला बियो गाज्रिनि बाथ्रा बियो गोदान दागोन आरो बायलांगोन बेखौहाय बिथाङा बुंदों थारैनो प्रमोद बर' सारा मिथिगौ जे गोदान पार्टीयाबो लास्टिं जानाय नङा आरो बेयावनि दैदेनगिरिफोरखौहाय नोजोर होनानैनो बिटिआरनि सीएम प्रमोद बर' सारा बे बाथ्राखौ बुंदों होननानैहाय आं सानदों रायजोफोर दानिया रायजोफोर फै जोङो इउपिपिएल पार्टीयाव मानो ज' जानांगौ इउपिपिएल पार्टीखौहाय मानो जोङो ज' जानानैहाय खामानि मावनो नाजानांगौ बिनि सोमोन्दै जोङो एसे बाथ्रा सावरायनोसै गिबियाव सिगांनि बिपिएफ पार्टीनिनो सासे एमएलए जोङो बयबो मिथिखागौ दे जायनि मुङा चन्दन ब्रह्म सार बिथाङा मा खोथा बुंदों नोंथांमोना एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय आं एसे सिगाङाव बुंबाय मोनसे राजनैतिक सुस्थता पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ आरो दिनैहाय प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन ज' जागोन खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन हेलानो जोंनि अभाब अभियोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव लामा बान्दो दंगनिफ्राय आरम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ निश्चय नोंथांमोना बेयावबो 42 सेकेन्ड चन्दन ब्रह्म सारनि बिथांनि खौरांखौहाय नोंसोरो खोनाबाय नङा होनब्ला दा इउपिपिएल पार्टीयाव हाबनो गोनां इउपिपिएल पार्टीखौहाय सापर्ट खालामनो गोनांनि ओंथियानो जाहैबाय जोंनो बर' हारिफ्रा इउपिपिएल पार्टीखौनो मोजाङै सापर्ट खालामनानैहाय बर' हारिनि थाखाय मोननो गोनां खामानिफोरखौहाय मावनानै लानांगौ बेखौहाय गोरों गोरा सुबुंफ्रा नुहुरदों
जेसेबांनाखि गोरों गोरा मानसिफोर दङ बांसिनानो इउपिपिएल पार्टियावहाय सापर्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनदों दे रायजोफोर। दा फारसेथिं जोङो बिपिएफखौ नाहरोब्ला बिपिएफआ फिउचारनि थाखाय माब्लाबाबो साना आरो अनजालि दैमारिनि जे गोदान पार्टी बेखौ जोङो नोजोर होयोब्ला अनजालि दैमारि मेडामाबो गावनि बिदा जे रन्जन दैमारि सार बिनि फारसे सानालासे गावनि फारसे साननानैसो बिथाङा गोदान पार्टी दादों। बेखौ जों नोजोर होनानैनो ओरैनो आन्दाज मोनखायो दे रायजोफोर। बियो जुदि साननो गोरों सासे आइजोमोनब्ला बियो माब्लाबाबो गोदान पार्टी दानो गोनां नङामोन दे रायजोफोर। नैबे गोदान पार्टी दानायावहाय बयहाबो मोन्थाय दं होननानै बुंदों कमेन्टनि गेजेरजों सासे सानै मानसिफ्रा। गोदान पार्टीखौ दानो हायो दानो हाया नङा। गणतान्त्रिक देशआवहाय जोंनि भारतबर्षआ 1947 निफ्राय लानानै बै समनिफ्रायनो भारतबर्षआवहाय गोसो जायोब्लानो जायनो मोनो बिनो गोदान पार्टीखौ दानो हायो बेयो थिग। नाथाय गोदान पार्टी दानो हायो होननानै जे गावनि जे हारि बे हारिखौनो मोनथाम मोनब्रै बोखावफ्लेनानैहाय गुबुन पार्टीफोर गुबुन हारिफोरनोहाय चान्स होनाय बे माब्लाबाबो मोजां नङा रायजोफोर। दिनै जों बुंनो थाङोब्ला गोदान पार्टी दानायजों जोंनि बर'फ्रा मोनथाम पार्टी जाखाबाय। दा बे मोनथाम पार्टीयावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा सोरबा माखासेया एपिपिआवहाय थासिगोन, सोरबाया इउपिपिएलआव थासिगोन, सोरबाया बिपिएफआव थासिगोन आरो सोरबाया बर' हारिनि पार्टीखौनो जोगारनानैहाय ओरैबो मोजां मोना ओरैबो मोजां मोना बैजोंबो मोजां मोना। थाङै थुङै बिसोरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनोहाय बिसोरो भट होसिगोन। अब्ला जोंनि बर' हारिनि पलिटिशियान्सफोरनि थाखाय बियो खहा जायाखै रायजोफोर मिथिबाय दा। रायजो राजानि थाखायसो गिदिर खहा जादों बे पार्टी दानाया। जायफ्रा पलिटिशियान्सफोर जायफ्रा पलिटिकल गेलेग्राफोर बिसोरनि थाखाय बे गोदान पार्टीया खहा जायाखै, बिथांमोननि थाखाय लाबसो जादों। जोङो नुदों जे जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो खौसे जानो रोंनाय नङा बेखौसो जोङो नुदों रायजोफोर। ओरै फारसे इउपिपिएल पार्टीया खौसेनि बाथ्रा सावरायलायगासिनो दङ, आबसुआ खौसेनि बाथ्रा सावरायलायगासिनो दङ। नाथाय फारसेथिं इउपिपिएल खौहाय गाख्लायनो थाखाय इउपिपिएल पार्टीखौहाय ओरैबायदि नासयनो थाखाय इउपिपिएल पार्टीखौहाय फेजेननो थाखाय हाग्रामा महिलारि सानल' नङा गुबुन गुबुन पार्टीयाबो सेस्था खालामदों। बे बाथ्राखौहाय जोङो क्लियारलि मिथिखादों। नंखाय नंदोंब्ला एसे भिडिअखौबो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी सारा मा खुगा बेखेवदों। निश्चय रायजोफोर बेयावहाय बिपिएफ पार्टील' इउपिपिएल पार्टीखौहाय नारख्लायनो नाजायाखै। फारसेथिं कंग्रेस पार्टीयाबो इउपिपिएल पार्टीखौ फेजेननो नाजादों। फारसेथिं बिजेपि पार्टीयाबो इउपिपिएल पार्टीखौहाय फेजेननानै गावसोर गोजा शासन खालामनो सेस्था खालामदों। ओरै फारसेथिं बिपिएफ पार्टीया नाना नाथा नासयनानैहाय इउपिपिएल पार्टीखौहाय गाख्लायनो नाजादों। आरो गुबुन गुबुन पार्टी जोङो फारसेथिं नुयो इन्टारनेशनेल भटार पार्टीयाबो इउपिपिएल खौहाय फेजेननो नाजादों। आरो एपिबि नैबे जे अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होननानै बुंदों गोदानै दाजानाय बेबो इनडाइरेक्टलि इउपिपिएल पार्टीखौहाय फेजेननो नाजादों। दा इउपिपिएल पार्टीनि सुथुरा गोबां दङ रायजोफोर। इउपिपिएलनि खामानि मावनायखौ हजम खालामनो हायाखै। इउपिपिएलआ मा मावदों मा मावाखै बेखौहाय गोरों गोराफ्रा मिथिगौ। नाथाय नोंथांमोना बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर' आरो अनजालि दैमारि बिसोरनि बाथ्रायावहाय गोजावदों रायजोफोर। अनजालि दैमारि मेडामा ओरैबायदि मेसेज होनो गोरों, बयनिबो गोसोखौहाय बोनो गोरों बियो मिथिबाय दा। नाथाय बेनि जे गोसोनि सान्थौ बिथांनि जे साननाय हनाय बेखौसो आङो माब्लाबाबो मोजां मोना दे रायजोफोर। बिथाङा जेरैबायदि भाषण होयो बेखौ आं मोजां मोनो। नाथाय बिथांनि भाषणजों लोगोसे बिथांनि साननाय हनाय बेखौ आं माब्लाबाबो मोजां मोना। नोंथांमोना नंखाय सानदोंब्ला बिपिएफ पार्टीनि देरहानायनि उनावहाय बिपिएफआ मा खामानि मावनो सानदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना मोजाङै मिथिनो लुबैदोंब्ला नोंथांमोना प्रहलाद ब्रह्मनि 2 मिनिट माखासे भिडिअनि बुंनाय रावखौहाय खोनासंब्लानो जाबाय। आं हगारनो थांगासिनो दङ। फै अब्ला जों एसे खोनासङि मा बाथ्रा बुंदों प्रहलाद ब्रह्मआ।
बिथांमोनासो दिनैहाय खौथि खौथि थाखानि केलेंकारि खालामदों गासै 2000 सननिफ्राय दिनैसिम हिसाब खालामबा बिथांमोननि केग रिपर्टआ मोनसेबो मोजां नङा प्रमद बर'आ जे बिबाननिफ्राय बोख्लायजाबाय सिफनि सियाराव थानो मोनाबानो बे जेलनि ओंखाम जानांगोन बे रोखा आरो बेखौ मावनो जों थियारि सिबिआइ तदन्त खालामहोनाय जागोन प्रमद बर'नि सामसा रावबो जिएम रावबो बारग'नाय नङा इउपिपिएलनि नेताफोरखौ सासेबो रेहाय होनाय जानाय नङा गासिबो जेलाव ओंखाम जाहोनाय जागोन निश्चय नोंथांमोना खोनाबाय गारबोनाय रिउ रिउ 17 बोसोरावहाय जे दावराव दावसि जादों बे दावराव दावसिया प्रहलाद ब्रह्मनि बायदिब्ला बिपिएफ पार्टीनि थाखाय जायाखै बियो एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो जादों होननानै बेयावहाय क्लियारलि बे भिडिअआवहाय प्रहलाद ब्रह्मआ बुंदों दे रायजोफोर आरो मोनसे भिडिअ दङ दे रायजोफोर नोंथांमोना ओरैहाय सावगारिखौ नायनानै ला बे आइजोनि मुंखौहाय आं मिन्थिया आरो बेयावहाय लोगोसे प्रहलाद ब्रह्म दङ जेब्लानाखि दान्थे बिदान्थे मोनसे प्रग्रामावहाय प्रहलाद ब्रह्म आरो नैबे आइजो सानैया बेयावहाय बाथ्रा सावरायदोंमोन बेयावहाय एनडिएफबिफोरखौहाय बिगाब बिगाब रायदों आबसुखौहाय बिगाब बिगाब रायदों बिसोरो आबसुखौ गाज्रि मोननानैहाय सोंखारिदों गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंदों आबसु आरो एनडिएफबिफोरखौहाय बे भिडिअखौ जानांगौ नोंथांमोनाबो नुखाबाय नाथाय आं बे भिडिअखौ लाबोथ'वाखै गोनां जायोब्ला माब्लाबानि समाव आं बे भिडिअखौ दिन्थिनानै होनाय जासिगोन रायजोफोर आरो नोंथांमोना खोनाखाबाय दे प्रहलाद ब्रह्मआ जे बुंदों इउपिपिएल पार्टी जेननानै बिपिएफ पार्टी देरहायोब्ला इउपिपिएलनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ साफ्रोमबो एमसिएलए एमएलए एमपिफोरखौहाय मा होनो एनआईए केस होगोन दा नोंथांमोना बुजिबाय दा बिपिएफनि साननाय हनाया मा जेरै सिगां 17 बोसोरावहाय बिपिएफ पार्टीया बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौहाय नष्ट खालामनो सेस्था खालामदोंमोन बहाबा सोरबा डक्टर बहाबा सोरबा प्रफेसार बहाबा सोरबा टिचार बिसोरखौहाय बिसोरो धंस खालामनो हास्थायदोंमोन थिग बेबायदिनो प्रहलाद ब्रह्मनि बुंनाय रावखौहाय जोङो साननानै नायोब्ला फैबाय थानाय समाव बिपिएफआ देरहायोब्ला बर' हारिनि गोरों गोरा मानसिफोरखौहाय बिसोरो डिस्ट्रय खालामनो प्लान पलिसि खालामदों बेनो मेन थांखिया बिपिएफ पार्टीनि देरहानायनि उनाव खामानि मावगोन ना रायजोफोर दिनै नोंथांमोना मोनथिखाबाय दा बेयावहाय जोङो दा नुगासिनो दङ इउपिपिएलनि सीएम प्रमद बर' सारा दाय मोनदोंब्लाबो सोरबा दाय मावदोंब्लाबो बेखौहाय जेलावहाय फाथायाखै बेखौहाय साजा होनायखौ जोङो नुनो मोनाखै नाथाय बिपिएफ पार्टीनि जे साननाय हनाय बिथांमोननि जे मावनो थांखि लानाय नैबे मावनो थांखि लानायखौ जोङो प्रहलाद ब्रह्मनि खुगानिफ्राय साफा क्लियारलि जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर बिथांमोना देरहायोब्ला बर' हारिनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा एमपिखौ सोरबा एमएलएखौ सोरबा एमसिएलएखौ सोरबा मेम्बारखौ बिसोरो हारा हास्ति खालामनानैहाय बिसोरो बुख्रुब सुख्रुब खालामगोन सोरखौबा जिउ फोजोबगोन बे थांखिया दिनै प्रहलाद ब्रह्मनि खुगानिफ्राय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर दा अब्ला बिपिएफ पार्टीया देरहानाया मोजां ना जेननाया मोजां रायजो राजा नोंथांमोननिब्ला आरो अनजालि दैमारिखौहाय नोंथांमोना सापर्ट खालामनाया मोजां ना सापर्ट खालामियानो मोजां बेयो नोंथांमोननि सायावसै रायजोफोर नाथाय आंनि मथेब्ला जोङो बर' हारिया जोङो जौगालांनो गोसो दङब्ला बर' हारिया गोजोन गेरेमसा संसार जालांनो सानदोंब्ला इउपिपिएल पार्टीखौ नोंथांमोना सापर्ट खालाम बिसोरनो इउपिपिएल पार्टीनि अनगायै गुबुन पार्टीया माब्लाबाबो बर' हारिनि मोजां खामानि मावनाय नङा होननानै आं सानदों रायजोफोर जेब्ला रन्जन दैमारि सारा उदां अख्राङाव फैगोन अब्ला आङो बुंगोन जे इउपिपिएल पार्टीजोंहाय रन्जन दैमारि साराबो गोरोबनानै खामानि मावोब्ला जोबोद मोजां जागोन नैबे बाथ्राखौसो आङो बुंगोन मिथिबाय दा नाथाय आङो गोदान पार्टी दानायनि सोमोन्दै आं माब्लाबाबो सानफेरादे रायजोफोर मानो होनोब्ला गोदान पार्टी दानाय माने जोंनि 35 लाख बर' सुबुंफोरखौहाय बोखावफ्लेनाय मिथिबाय दा मोनथाम जाखाबाय जोङो 35 लाख सुबुंखौहाय जुदि शेयार खालामलायोब्ला अब्ला बेसेबां गोलैगोन नोंथांमोना केलकुलेट खालामब्लानो जाबाय गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि